जाय जिब जुनारखौ हादराव मोननो जोबोद गोब्राब, हादरनि थाखाय बेसेन गोसा बे जिब जुनारनि जिउ खहा। सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव मोननो थाङै जिब जुनारनि गिख्रंथाव जाब्रबथाय। जाउनाव जायगायावनो जिउ गोमायो मासे हर्नबिल दाउ आरो मासे गल्डेन लेंगुरनि। थांनाय मोनायाव जायो बे दुखुनांथाव जाब्रबथाय। हरनि समाव गारि मथरजों हान्थिनानै बेबायदि मोननो थाङै जिब जुनारखौ जाब्रबथाय खालामनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जायनि जाहोनाव पार्कआव गोमालांनो हमनाय जिब जुनारफोरनि संरैखाथिनि सायाव गोबां जिंगासिनाय सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गौतम घोष मुंनि सुबुङा बे मोननो थाङै जिब जुनारखौ जाब्रबथाय खालामना गालाङो। AS 19 K 0106 नम्बरनि वागनार गारिजों हरनि समाव हान्थिबोदोंमोन गौतम घोष मुंनि सुबुङा। गल्डेन लांगुरा आसाम आरो भुटानाव मोननाय बयनिख्रुइबो बेसेन गोसा आरो गोमालांनो हमनाय बेसेन गोसा जुनार। फारसेथिं हर्नबिल दाउखौ आबहावायारि महरै गोनांथार दाउनि हारि हिसाबै मानिनाय जायो, जाय हारिनि दाउआ अरननि आबहावाखौ लाखिनायाव गोनांथार बिफाव लायो। बेफोरबायदि हाग्रानि जिब जुनारफोरनि थैनाय एबा जखम जानाया मोनसे दुखुनांथाव जाथायल' नङा, बियो मोनसे माहारियारि हाग्रामानि सिङाव जिब रोखोम संरैखाथिनि थाखाय मोनसे गिख्रंथाव खैफोद। जाथायखौ लानानै आबहावा सान्थौगिरि आरो जायगानि जिब जुनार मोजां मोनग्रा सुबुंफोरा हरनि समाव हाग्रा ओनसोलाव गारि थांलाय फैलाय बांनायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों।